बर'फोरनो हा होनाय जानाय नङा चिरांनि सिङाव सावथालफोरा नैबे खौरांखौहाय आंनिसिम दैथायहरदों। मा जादों आं नोंथांमोननो फुल खौरां होनो थांगासिनो दङ। खौरांखौ मोजां नाय आरो सानै हयै कमेन्ट हो। बिनि गेजेरावनो जोंहा गोबां बिजियाव दं दायो डायनामिक लिडार दिपेन बर' बिथांमोननि बिबुंथिखौबो आं होगोन आरो बैखौबो। दा बिनि सिगां दिपेन बर' सारा मा बुंदों बेखौ नायग्रोदो आरो सावथालफोरा बर'फोरनो हा होनाय नङा होननानै गोसारगासिनो दङ। दुलाराय बर' फरायसा आफादनि जि जारिमिन आरो बड'लेण्ड सोमावसारनायनि जारिमिन 1967 to 1993 बे बिजाबखौ जों बेखेवगोन। मुगानि साखि, एक्टिभिटि रिपर्ट अफ एबसु इन दा निउज, बड'लेण्ड महोत्सबनि कफि टेबोल बुक आरो समनि बिबुंसार बे गासैबो बिजाबखौ बेखेवनाय जागोन आरो बयनोबो एभेलेबल मोनहोनायनि थाखाय बेबस्था खालामनाय जागोन। बेलासे जोंहा हाबाफारि दङ आन्डारस्टेन्डिं पिस हार्मनि प्रस्पेरिटि फर कमिउनिटि डेभेलपमेन्ट इन बिटिआर एन्ड आसाम। मानगोनां प्रफेसर रमेश बरदुवास भाइस चेन्सेलर आरो इमिनेन्ट गान्धीयान बिथाङा बाहागो लागोन गोदान दिल्लीनिफ्राय फैनानै। आदित्य खाख्लारि अल आसाम ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि, अल आसाम फरायसा आफादनि आफादगिरि उत्पल शर्मा बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लागोन आरो प्राय 50तानिबो बारा माहारियारि फरायसा आफाद आरो जातीय दल संगठननि दैदेनगिरिफ्रा बेयाव बाहागो लागोन। 16 तारिखआव जोंहा अपेन सेसन दङ आरो बे खालि गुबै हाबाफारि। बे अपेन सेसननि गाहाय आलासिया जागोन भारतनि मानगोनां नखर मन्त्रि अमित शाह बिथां आरो बिथाङा 12ता बाजियाव जोंनि बे जुथुमसालियाव जेराव जुथुमा खुंगोन बेयाव सफैगोन आरो प्राय 2 लाख जिखिनि बर' हारिनि रायजो राजा गेदेमा सुबुंमोन गासैखौबो बिथाङा एड्रेस खालामगोन। गुबुन गुबुन हारिनिबो जोंजों रायजो जाफानाय बिदा फंबाय बिथांमोनाबो बाहागो लागोन आरो 2 लाखनि बारा टारगेट लानानै बे गेदारिंखौ जों खालामनो नागिरदों। आरो बेयाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथां, मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म बिथां, स्पिकार बिश्वजित दैमारि बिथां, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि, एमपि रोनगोरा नार्जारि, एमपि दिलीप शइकिया, मन्त्रि अशोक सिंगाल, मन्त्रि अतुल बरा, एमपि जयन्त बसुमतारी, कार्बि आंलंनि काउन्सिलनि चिफ तुलिराम रंहां, मिनिस्वर बसुमतारी, बर' माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिबानगिरि गेदेमा बिथां जिखिनि जोंहा अन भेहिकेलफोर दङ बिनि गेजेरजों बे जुथुमासालियाव बाहागो लाफैनानै बर' हारिनि गिदिरथार जि मोनसे थांखि जि ग्रेटनेस आरो भारतनि नखर मन्त्रि बिथांखौ जोङो गोजोन होनायनि गेजेरजों जोंनि आद्रा थाबावनाय सुक्तिनि जेंना जेंसि सुस्रांनाय, बर' हारिनि आद्रा जिखिनि जोंहा सिमां आरो एजेन्डा दङ, माहारिबादनि जि जोंनि जि इउनिटि आरो जोंनि जि गोजोननि जि मोनसे नेरसोन बेखौ बयबो जाहाथे ज' फैनानै दिन्थिफैयो बाहागो लाफैयो। बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै गासै मिरुनि जिल्लानि दख'रानि जानानै आरो बे टिमनि जानानै आं बयबो बर' आइ आफा रायजो राजाखौ खर' गंग्लायै खुलुमदों आरो आनान गसाइनि अननायाव रायजो राजानि आशीर्बाद आरो अननायाव बे हाबाफारिया बे जुथुम्माया खोब मोजाङैनो जाफुंसारगोन आरो खोब डिसिप्लिननि गेजेरजों जाफुंसारगोन बेखिनिखौनो जोङो इसोरनियाव आर'ज गाबदों आरो मिजिंथिदों। আমার কি লোক আদিবাসী তো পুরা ধরে নিয়ে যায় এখন